गादियाव जनानै अंगनाबादि खामानि मावा हे उमुक मावा हेन तेन जायो बिदि खालामबा जाया नङा मिटिंआव बुंदोंमोन जे अंगनाबादिखौ बे बिपिएफ सरकार थानाय समायाव ब्रिटिना बिस्कुटजों थखायो होननानै दिनै प्रमद सरकारा फैबाय दिनै जोंनि प्रमद बर'आ जोंनो मा होदों मानो फायाखै मानो नायाखै जोंनो बे प्रमद बर'आ जोंनो बिपिएफ सरकारनि समायाव जों 500 थाखा बिबाय जों अंगनाबादि खामानि मावै जोंनि देहा जोथोन गासैखौबो देहाखौ गारनानैबाबो निजिनि देहाखौ गारनानैबाबो देहा नाया होनना जोङो गामि गिदिंनानैबाबो जोङो गथ'फोरनि जोथोननिफ्राय गर्भवती जोथोननिफ्राय अरुणोदय खामानिनिफ्राय पुसन टेकारनिफ्राय पिएमनिफ्राय जों अट' सरकारा गोदान स्किम लाबोयो जत' बे स्किम खानाखौ जोंनि अंगनाबादिनो खामानिखौ एगारना होयो जोङो थेब्लाबो जोङो गिया जों मावो गासिबो वार्कारफोरा न' गारि जोङो खामानिखौ गासिबो मावफैयो दिनै जोंनो सरकारा एसेबां खामानि मावनानैबो जोंखौ नुवा नामा बिथांमोना जोंखौ नुवा नामा जों मा खामानि मावो बिसोर थाङा नामा जोंनि लिरनाया गरायाव थाङा नामा मानि थाखाय जोंनि खामानिया सोरबा 6000आव सोरबा जायो नामा खामानिया नोंथांमोनानो सों गांसे दखना मोना गांसे सार्ट मोना गांसे जोङो गाननो लाखै फासारि हि मोना जोङो बिदिबा 6000आव जुदि मोना जों गथ' न'खरखौ माबायदि फिसिगोन बिथांमोना सान गिदिर गोलावफोरा सान जों 6000 फैसाया बेसां आथानाबो नङा सारिनाबो नङा जों बिदिब्ला जों जुदि 6000 जुदि खामानि मावनांगौब्ला 6000 जों मावनांगौब्ला बिसोर जेमानखिनि बजार देहा जेनेबा फिथाइ सामथाइनिफ्राय गासैखौबो माने दामखौ खमायनांगौ होमबानिया जों मावगोन आरो जोंनि जुदि जोङो दिनै न' बां गारनानै जों मानो थाखायनो ओंखारबोदों जे जोंनो 6000 होनानै जोंनो माबाखौ जोंनो होनांगौ मजुरिखौ होनांगौ जों मजुरिनि थाखाय जों दिनै ओंखारबोदों अराय सम ओंखारगोन जोंखौ मानियालागै जों धरनाखौ खालामबाय थागोन आं प्रमद बर' सारनि सिगाङाव आं बिथांखौ बुंगोन सार नोंथाङा गोदै बाथ्रा बुंदोंमोन मिटिंआव बुंदोंमोन जे अंगनाबादिखौ बे बिपिएफ सरकार थानाय समायाव ब्रिटिना बिस्कुटजों थखायो होननानै दिनै प्रमद सरकारा फैबाय दिनै जोंनि प्रमद बर'आ जोंनो मा होदों मानो फायाखै मानो नायाखै जोंनो बे प्रमद बर'आ जोंनो बिपिएफ सरकारनि समायाव जों 500 थाखा बिबाय बिपिएफ समायाव हाग्रामाया जोंनो होआसै जों एसेबां धरना खालामबाय एसेबां जों माबा थांबाय हाग्रामानि बिथांनि खाथियाव थांबाय जोंनि अंगनाबादिखौ जेनेबा नेग्लेक्ट खालामबाय जोंनो खाद्य होयो माइरं अन्थाइदों लाबदों गेसाव हालदैफोर माबा दालिफोरखौ जोंनो होयो गोरा राजमा रुइफोरखौ होयो जोंखौ बेनिखायनो जोंखौ गथ'फोरखौ मोजां जाथों होननानै जोथोन मोजां नाय जाहोनांगौ लोंहोनांगौ होननानै बिसोर माने जोसा माइरं मानो हरा मोजां मानो हरा जोङो बे माइरंजों जों मा गथ' मोजां खालामनो साइस्थ' जानोब्ला मोजां बुस्थु होथों जोंनो नन बिटिडिनि बायसा जेरै नन बिटिडि खामानि मावो गाइखेर दय फायो जोंनो जोंनि बिटिआराव जों मानो हरा एरैनो मानो नावाखै हेरि खालामाखै मावाखै बिथांमोना ओंखारबो नायफाय जों मारखौ मावो आरो जोंखौ मारखौ मावा बिथांमोना ओंखारबो गादियाव जनानै अंगनाबादि खामानि मावा हे उमुक मावा हेन तेन जायो बिदि खालामबा जाया नङा बिथांमोना नायफाय जोंनि नांगौ खानाखौ प्रमद बर'आ जुदि आगोलाव सिट मोननि सिगाङाव गोदै बुंदोंमोन बिथाङा दानो मानो होनो हाया जोङो थांगोन दाखालि केमन थारिखआव जोङो बिटिआराव गेदेर जों संगठन दादों जोङो 8
8 तारिख सेप्तेम्बरनि जोङो गोदान बिटिआरआव जों गोदान संगठन दादों जों बिथांनि थाखाय मेम'रेन्डाम लिरनानै दोनखादों जोङो थांगोन बिथांमोना एगारना होदों जे बिटिआरआव जेमानखि अंगना बायदि बिथिंखौ नायनो थाखाय एगारना होदों नायथों जों मोजांसो मोनो ओंखारबो जोंनि देहायाव मा जादों माबायदि खबिदा मोनदों मा प्रब्लेम जादों जों मिथिगौ जे ओंखारबो जों माबायदि खस्थ' दङ बेनिखायनो जोङो बिथांमोना दायो क'क्राझाराव सोलिबाय हादों जोंनि अंगनाबादियाव मा प्रब्लेम जादों बेखौ नायदोंनानै जों खोनानो मोनदों खिन्थु जोंनि उदालगुरि जिल्लायावबो फैथों नायथों बेनि गेजेराव जों मेम'रेन्डामखौ जोङो दा अक्ट'बर मासावनो जों बिथांनि खाथियाव हैगोन होननानै जोङो आसा सानदों दा जों लिरनानै दोनखादों बिथांनि सायाव जों गासैबो थांगोन बिथाङाबो जुदि मावाबा जों बेबायदिनो धरना कायज'खौ जों खालामनो माबा लादों हाबाफारि लागोन डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं दं 6901559919 उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस